खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेबसे बराय हरलायबाय आसा खालामो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोंहानि हाबानि आरोना आंनि बिबनांनि हाबा आंनि असे बिबनां नङा आंनि बिखुमजोनि आइ बिखुमजोनि बिब'नि फिसाला आरोना आंनि बिबनां जायो जों दा बेनिनो खैना लायनो थांनो लाहार फाहार एकदम रेडि जाबाय दङ दा गावदोननि फाजिनो जों खैना लायनो थांखासिगोन मा होनो बेखौ टेल'फार ना मा होनो जोंनि बर'बा मा होनो खैनानो देलायग्रा गानग्रा जोमग्रा बेफोरखौ होनो थांनो ओंखारबाय आरोना जोङो रेडि जाखानानै दं बर गोदाननानै एसे खुलुमस्रानानै थांनो गोनांफोरखौ एसे मा मा नियम दं बेफोरखौ खालामस्रानानै हरनांदों आरोना जोंबो नेगासिनो देलायना रेडि एकदमबारे जोंहा नै स्राय स्राय देलायजोबनानै थांनो एकदम गामिनिफोराबो दै खावनो बर गोदान थुखैनो नेनानै दंफैयो आरो बिसोरबो जों ओंखारलांनायनि उनाव दै खावनो थांसिगोन आरो दिनैनि भिडिअखौ लोगोफोर जोबजासिम नायलांबानो जाबाय बिराद इन्टारेस्टिं जादों आरोना बिराद मोजांखा आरोना नायलांबाय था ओमफ्राय लोगोफोर आंना भिडिअआ एसे गोलाव जाबाय आरोना अननानै नायजोबबानो जाबाय एसे गोलावब्लाबो ना दे नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोरजों थांनोसै खैनालायनो नायलांबाय थादो फारसेनिफ्राय फारि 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 दिन्थिलांबाय थासिगोन आरोना जोङो जोंनि हाबा खैनालायनो थांनायनिफ्राय हासुनि जोबनायालागै आरोना बे भिडिअआव गासैबो नुनो हागोन लाखाजोबदोनो सब गेन्जि एरि सब लाजोबदो उल्टा उल्टि गिदिंजोब्बाय जोंनि बेगा लाबायना थादो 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 खैना लाना फैखासिगोन गोजा गोजा नुदों माबा दे दामना हो थांनो गोनांनि मोसाना थांसै जोंखौलाय माथो दिखाङाखै थाङा इयो जगार होनांगोन ना खनसे माबायावहाय बेसराव गंनै गंनै अनानि नामा अनानि किनियानल' दं जाबाय गारि सेन जायाखै नामा इसोरियाव थांगोन नामा बायसासो माथो गारा थांफिनबायहाय सोर लाखो बेगा बेखौबो खानाय लासो लां मोयना सोरबा लांजागोन होना लांनांगोन फैनानै ओरैनो लांनो हाया 만 강우지 그거 왜 대본어 확인아 ayo sandung besar nih dulu kita lang ini deh Fina bijau godan bijau jali menang nih boleh ganti malah रोंखानायफोरा गियाहाय आथिं सुलायालै जों जाबाय दे बोदो बोदो आयु इलिटरा दहायनो मोनखादों आंहा दहायनो मोनखादों लांनायावनो इलिट pakai jari dong Pak malah nih. Oh iya nama Zogre ya?
이거도 집이라서. 예. 아, 저 시간 따라요. 빨리. Bay này ra bay. Đây cái bay. Thang này rồi. Thấy. Phải. 이 하이 작은 송이요. bây giờ là hai club gun đồ con nào yeah chơi kita dong plastik kita bisa benar lain hang kembali lapan kisah na dorong jangan deh ini tengah malam tuh dari sini sunsian aku minta baik ayo ayo deh oh dan juga ungkil lah ungkil sudah beli gede beli nanti kok 우진이 여기 와서 원하는 인지가 뭐 왜 không lên nữa rồi đến thôi rồi cái này đằng sau này lùi về hay chừng Ini ini. Các beda. Mà đi ra này sẽ được. Ba cái nhìn thấy đấy rồi. Ba beda. Dừng lên đây được. Kenapa mana? Kenapa tidak? Nyawa tu ni. Mana gitu? Rira kasih nana hurna. Đây này, ebar minna hư. Quay khâu bên này, quay khâu khăn xí. Kau benar tu ni mau kita nolak. Sekarang tu yang Ampai zingkan ya, so Daily sebenarnya. Sudah langnya. Kali bener kayak Bahadur ini, Pak. Bahadur dia ada banget. Dua zora sepi kapan ni lain seper. Lang na Nempel, Thailand sunangan. Ini selang beda na. Lepas beda le. Amplay belabay. Dân lên English thôi. Đâu phải gì đâu nữa. Sian tidak selesai nak ngurus sian tidak. Kita tayang sini mah. Kita lah apa ini mah.
Lihat bukan hahaha. Bicara kenapa kanan kenapa orang Gang tham gang beri dong deh. Ini. Asin juga mau biar jadi isu naik lu nih, bener nggak nih jebol, kita kalah mah. Sinai lu, apa ya? Kayak mah, iya asinnya yang mana mana sana gitu. Di jebol mana mana sana nih sinai. Lu petak kamu nang. Tahu kali lu kan? Tahu kali. Sini ke rumah juga lah, pun ke rumah juga. Ini lah, ini mana kelak ni mana? Kita main dong asal. Ayat nanti telepon kamu tentang surat tak? Ayat nanti. Ada, boleh ya. Oke. Sakit cara. Kapan nalai pun kan kan dia. Misalnya kue biasa kan nak. Kue biasa. Kue dari kon juga. Ini nak kurang mana? Ini nak kaya hai. Di bos tu dong. Ini nak apa? Ini nak ini sarwa. Oh sarwa ini nak. Ini kepun nak hai. Mar bulu bulu nak. Deh, bucuna deh. Bucuna deh. Angki mirazan nih. Satu akan ni hero. Di bulu pada dunia tu. Rara. Di bapde. Belum apa. Roy ni pilih. Budi kurung kalam. Redian bahasa benar redian. 1, 2, 3. Gloria. Su. Ta dương già nó cứ đánh bây giờ. Hay đi không? Hay đi không biết làm sao. Đi. Geram nama, katan na. Hai ni pula nak. 2, 3. Yo. Sada ini sirah, ibu puasa boya. Kada tu nak video yang kau kisah saya kiri. Finally लोगोफोर जोङो खैना गोदानखौ लोगो मोनबाय खैना गोदाननो देलायग्रा गानग्रा जोमग्रा होखांनानै ओंखाम जानानै जों न' फारसे फैफिनबाय आरोना जों न'सिम सफैफिनबाय दा जों खैना गोदानखौ नेगासिनो आरोना जों बरायनोसै लायो एबारो सफैबायानो जोंहा बमा गावबाय Mẹ con nói
Bagiannya saudaranya Bel. अखानायै रिसेपसन डेनि लुक आरोना लोगोफोरनाय बेसेबा मोजां देलायहोबाय खैना गोदानखौ नै न'खरैनो गासिबो गिबियावनो फट' खेबग्रोना लाबाय बिमा बिफा आरो खैना गोदान बर गोदान जोंबो एसे दिखांजाबाय आरोना ओमफ्राय दा खैना गोदान सानाव आलासि फैनायफोरखौ आं भिडिअखौ लास्लाबजोबनो हायासै आरोना ओमफ्राय दा आंनि हाथासुनि संनांनायनिफ्राय हाथासुनि खुरांनायनिफ्राय भिडिअखौ होनाय जाबाय नायलांबानो जाबाय हाथासुनिनि ओंखाम ओंख्रि संनांगो नों आइ लोखिया खहाय खालामनांगोन जेन गोथां गेफे जाया गोथाव जायो रायजो रजाफोरा जानानै मोजां मोनो बेनिखायनो नों आइ लोखिनि सेराव दिनै फिसानि जराया हान्थु खरायनानै आखाइ खबजबनानै नों आइ लोखिखौ आर'ज गाबहरबाय दिनैनिफ्राय जोंहा बिहामजोनि जरा बे न'आव थानांगोन अर बायसा जोंबाय थानांगोन दै बायदि गोजौ जाना थाबाय थानांगोन गाइखेर बायसा गुफुर जाबाय थानांगोन गोसो खुसि मिनि खुसि संना बेयाव बेखौ जोङो जाहोबाय थानांगोन हरिबोल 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 अनला ओंख्रि संहांनायनि अनला ओंख्रि संहांनायनि अनलाजों दाउजों खारै थाव गासैबो नांजोबदो